इउक्रेन रासिया वारनि बे गिलु-बालु थासारियाव रासिया मोनसेबाव गिलु-बालु निजोम फोजोबस्रांग्रा दावहारुखौ दावहायाव लाबोबावबाय। ना सोदोब दं, ना नुस्लाब मोनगोन, ना खारग'नो हागोन, ना फाइटार जेट, ना हेलिकप्टार, ना वारशिप, ना ड्रोन, ना मिसाइल, ना बेलिस्टिक मिसाइल, ना क्रुइज मिसाइल, ना हाइपारसनिक मिसाइल, ना जायखिजाया रोखोमनि हाथियार, ना अख्राङाव थानाय आर्टिफिशियेल सेटेलाइट रावबो बेनिफ्राय खारग'नो हाया। मोब्लिबनिख्रुइबो गोख्रोंसिनै थामहिनबा लाइटनि स्पिडै एटाक खालामो जाय पुतिननि बे महायद्धानि मुङा जाहैबाय पेरेसभेट लेजार हाथियार, पेरेसभेट लेजार वेपन। भारतनि कालि हाथियार बादि मोनसे गिलु-बालु लेजार हाथियार बेबो। ना बेनि टार्गेटआ फेलें जानो हायो, ना सोरबा बेखौ एरायनो हायो। लाइटनि स्पिडै सेकेन्डआवनो 1500 किल'मिटारसिमाव गोजानाव थानाय बै सेटेलाइटखौबो गाग्लोबनानै धरासाय खालामनो हायो, फोजोबस्रांनो हायो, जायनि एकुरेसिखौ रावबो कम्पिटिसन खालामनो हाया। बेनो जाबाय पेरेसभेट लेजार वेपन। बेबादि हाथियाराथ' इउएसएनआवबो दङ, इउकेनआवबो दङ, भारतनियावबो दङ, चाइनानियावबो दङ। रासिया बे दावहाखौ बे इउक्रेननि दावहायाव बाहायनाया बे दावहाखौ मोनसे गोजौसिन लेभेलसिम लांबाय बेबायदि आं बुंगोन। बेखौ ड्रोन, फाइटार एयारक्राफ्ट, सेटेलाइट, वारशिप, मबाइल लन्चार बायदियाव गोरलैयैनो गायसननो हायो एबा फिट खालामनो हायो। जायखिजाया सुथुर ड्रोन, हेलिकप्टार, चपार, फाइटार एयारक्राफ्ट, सेटेलाइट, मिसाइल, क्रुइज मिसाइल, हाइपारसनिक क्रुइज मिसाइलखौबो 5 सेकेन्डनि गेजेरावनो, सेकेन्ड समनि गेजेरावनो फोजोबस्रांनो हायो बेयो। आरो बेल' नङा, बे माखासे थांखिखौ माल्टिपल टार्गेटखौ खनसेनो एटाक खालामनो हायो। हाई फकास लेजार बिमजों गाग्लोबना दसेनो फोजोबस्रांनो हायो। सरासनस्रायै बेबादि हाथियारखौ डाइरेक्टेड एनार्जि वेपन्स होननानै बुङो। मानोना जाबायदि खंसा लेन्स एबा खरलेब आयनाया साननि सोरांखौ मोनसे जायगायाव फकास खालामनानै ज' खालामनानै कागजफोरखौ बायदिसिना मुवाफोरखौ सावनो हायो, अर फोजोंनो हायो। थिग बेबायदिनो माखासे एनार्जिखौ मोनसेल' टार्गेटआव, मोनसेल' पइन्टआव लगायजोबनानै बै पइन्टखौ सावनो हायो बे हाथियारनि हेफाजाबै। आरो बेबायदि हाई टेम्पारेचारनि थाखाय मोनसे इन्जिना गोरलैयैनो गाज्रि जानो हायो आरो डेस्ट्रय जानो हागौ बेबायदि हाथियार माखासेया। सरासनस्रायै बे हाथियारा मोननै रोखोमनि थायो। मोनसेया जाहैबाय लेजार बिम बेस्ड, लेजार बिमनि सायाव सोनारनाय, आरो मोनसेया जाबाय इलेक्ट्र'मेगनेटिक वेभनि सायाव सोनारनाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला खायसे बेबायदि हाथियारफोरा इलेक्ट्रन बिमबो थानो हागौ। आरो रासियानि बे पेरेसभेट वेपना सोनारदों लेजार बिमनि सायाव। आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला बेयो इलेक्ट्र'मेगनेटिक वेभ बिमबो हगारनो हायो बेबायदि मिथिनो मोनदों। आरो बे इलेक्ट्र'मेगनेटिक वेभ बिमा सेटेलाइटनि कमिउनिकेसन सिस्टेमखौ डेस्ट्रय खालामनानै सेटेलाइटखौ गावनो हारसिंनो डेस्ट्रय जानो गोनां, जोबस्रांनो गोनां खालामो। आरो रासियानि बेबायदि गिलु-बालु हाथियारखौ इउक्रेननि दावहायाव बाहायनायाव इउएसए मोनसे गिनाय फैदों। मानो होनोबा रासियानि बेबायदि हाथियार बाहायनाया थारैनो इउएसएनि माखासे स्पाइ सेटेलाइट, डिफेन्स सेटेलाइटफोरखौ एटाक खालामनो हागौ साननानै गिनाय मोनसे फैदों। मानो होनबा बे हाथियारा 1500 किल'मिटार गोजौ थानाय सेटेलाइटखौबो डेस्ट्रय खालामनो हायो। आरो माखासे बेबायदि इउएसएनि सेटेलाइट आरो एलन मास्कनि स्टारलिंकनि सेटेलाइटफोरा 1500 किल'मिटार गोजौनिख्रुइबो गाहायसिनाव दं माखासे बेबायदि सेटेलाइटआ। आरो गोनांथि जायोबा रासिया बे सेटेलाइटफोरखौ दसेनो एटाक खालामनानै फोजोबस्रांनोबो हायो। बे हाथियारा रेडिअ' फ्रिकुवेन्सिखौ बाहायनानै टार्गेटखौ लक खालामो आरो ट्रेक खालामो आरो 5 सेकेन्ड बा सेकेन्ड समनि गेजेरावनो डेस्ट्रय खालामनानै होयो। ना बेनिफ्राय खारग'नो हागोन, ना एरायनो हागोन। आरो बेनो जाहैबाय पेरेसभेट लेजार वेपन रासियानि। मिथिनो मोननाय बादिब्ला रासियाया आईसीबीएम लान्चाराव बेखौ इनस्टल खालामदों, मबाइल आईसीबीएम लान्चाराव बेखौ इनस्टल खालामदों। आरो बेबायदि मोनबा स्ट्रेटेजिक मिसाइल फर्स डिभिजननो बेखौ गथायदों आरो बिसोरो दायित्व होदों बेखौ बे दावहायाव इउक्रेननि माखासे साप्लाइफोरखौ बन्द खालामनो थाखाय, गुबुन गुबुन नेटवर्क कान्ट्रिसफोरनिफ्राय फैनाय हाथियारफोरखौ काउन्टार खालामनो थाखाय, बेबायदि हाथियारनि अखानायखौ काउन्टार खालामनो थाखाय रासिया बे वेपन्सखौ बे दावहायाव लाबोदों होननानै रासिया बुंदों। बिदिब्ला नोंथांमोना थारैनो मिथिबाय बे वेपन्सआ, बे हाथियारा मा खहा लाबोनो हागौ। आरो बेखौ गिनानै ब्रिटेनाबो मोनसे बेबायदि लेजार हाथियार बानायनो थाखाय आखायाव लादों आरो बिथांमोना गोबां साक्सेसबो जाबाय। रासियानि मिसाइलखौ काउन्टार खालामनो थाखाय बेबायदि हाथियारखौ ब्रिटेनाबो आखायाव लादों बानायनो थाखाय। आरो थारैनो बेबायदि जुदि बानायनानै इउक्रेननो जुदि मदद खालामोबा बे दावहाया साधारन दावहा जानानै थानाय नङा, जोबोर मोनसे गिलु-बालु थासारिसिम सहैगोन आं बेबायदि बुंगोन।
सब इउक्रेन रासिया वारनि मोनसे हाथियारनि आपडेटखौ नोंथांमोननो होबाय। नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे जुदि मोजां नाङो प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम आरो चेनेलाव जुदि गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम। खुलुमबाय।